नै अमायाबो सेस गोदाखांजोब्बाय आरोना रेडि जाजोब्बाय संनांसिगौल' गोदाखांजोब्बाय ना दंबावो ना बेखौबो गोदाबावगोन मासे दंबावो नै ओरैजाय मासे दंबावो माथो सिथारखांनायानो बिराद गिदिर दंबावो नै बारे फुरा आरायमन ना बारे सलिद सिल सिल खालै गोथाव जागोन बियो मासे सिथारखांबाय ना मानै सिथारखांबावबाय ओमफ्राय नैबेजों माथाम बेजों माथाम दे मावदो नै बेखौ कमप्लिट गोदाखांजोब्बाय दायो नै एकदमबारे संनांसिगौल'थार आरोना ओंखाम जानजोबग्रा आरोना अगदाब बियो ओंखामनि बिराद मोजां मोजां संबाय नै वाव बिराद गोथाव मा रोगाखो ओंखाम रोगादों नै प्रग्रामनि थाखाय बिराद मुखुब खामानि मावनायाव बरिया गोथाव जाखासिनो ओमफ्राय ओरैनो मा खालामदों नै ना आयौ नायब्लानो जानो लुगैखायो आरोना आयौ बिराद सुन्दर जाखाबाय माइरिबो नै बिथांमोना माने नैखौ मा होनो मिथियो रावबो मिथियाना आसनि दौले बेखौ दा फरमुला खोन्थानोसै बेखौ जों ओरै ओंखाम खायो बिथांमोना ओंखाम रोगानो बिराद गोसो होदों आरोना एबारनिफ्राय जाबाय मोसौ बान होनो बेखौ मोसौ बान बरिया रेडे बेखौ जों ओरै बानो वा बिराद समायना नुदों नोंसोरखौ माने अमा फिसा फिसा ओंखाम रोगादों जों बाय बरिया सलिड ओमफ्राय नै ओरैजाय माखासे जाबाय आरोना मावग्रा दांग्राफोर ओंखाम ओंख्रि मोनखांजोब्बाय आरो नालाय दायो 7था जाबाय ओमफ्राय दायो संगासिनोबो आरोना दिनैथ' बिराद बुरजा जागोन 6000निबो बारा जागोन दिनै जाग्राफ्रा एकदम जिरन गैयै संनांगौ आरोना हाइजें देदों नै जोंना बेदरा एवबायबो ओमफ्राय नै बाहायबो दङ नै बेदरा बेदर एवबाय नै दायो नै बे दंबावो बेदरा नै बेदर नोगोद दंबावो आरो गोदागासिनो दंबावो बर' साहित्य सभा सेन्ट्रेल कनफारेन्सनि थाखाय आरोना नै दायो मावनाया मुखुब सोलिगासिनो जोंना ओरैनो थोरसि लथा सुदों बेदर सुबावदों ओंख्रि मोनखांखो नै लाब्रा टमेट' सातसिनि ओरै जाहैबाय दालि लाब्रा दालि ओमफ्राय ओरैनो ओंखाम ओमफ्राय बे ना एवगासिनो ओरैजाय मैगं हाग्राफोर बिसोरो आइजोफोर आइमौ बिथांमोन नैबेहा मार गारनाय आरोना ओंखाम संदों मार गारनाय नै बिराद सलिड जायो आरोना मार गारनायबाथाय जेबो डिस्टार्ब जाया नों संदों सङाखै मावदोंसो दे मोजाङै सं आदा समरा हाय होनब्रा आदा समर हाय होनलाय होना
नै बेबो मार गारनायनि थाखाय नै दै गुदुं फुदुंदों आरोना ओरैजाय नै लाइन लाइन बेहाय मार गारनायनि जोब डिपार्टमेन्टआ बाहौरैथिंजाय ओंखाम दोनि आरोना बैथिं दोनि ओमफ्राय ओरैना मार गारनायनि नै जासिगोन नामा जाहां ना नै आदा नरेस्वर जाथ'वाखै ए जाबायना नै जाहांबाय बरिया आदा हंला मा खालामदों बे माइरं जुगालि खालामग्रा आरोना बेहा नैबेबो नै दैया गुदुं खालामबाय बे माइरं गैया बेहाय खांखांजोब्बाय आरोना नै ओरैजाय बिराद मुखुब आरोना मावनाय दांनायाव बर' साहित्य सभानि सेन्ट्रेल कनफारेन्सनि थाखाय दिनै नैथि हाबाफारि आरोना नैथि हाबाफारियाव आगान सुरबाय मैया सेथिमोन दिनै नैथि हाबाफारियाव आगान सुरबाय आरोना सानब्रैनि हाबाफारि नालाय 26 खालार खालिसिम संनांगौ आरोना जोङो अब्ला लोगोफोर भिडिअखौनो आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरोना बाय